संग्राफोरखौ खनसे नायबावदोलै नै गुड्डा गुड्डि मा जालायगासिनो गावजों गावनो बैराथिफ्रा गुलुब गुलुब मोनना दं नै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे फिल्मबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननियावनो सापर्ट इसोरनियावनो जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै दंफैलाय आं दाख्लै मोनसे भिडिअ लाबोदोंना बे थिग जायगायानो आरोना गामि एक्सट्रा बे आं दाख्लै भिडिअ बानायनानै थिग खोलाहा मोनसे गामि दं आरोना नैनो सेनं मानिकपुर गामिनि सेनं नारेंपुर होननाय गामियाव दंफैयो बेवहाय दिनै नैबे जोंनि बेबायदि सोरगिदिं नुखाबाय नङा होमबा जायगाफोरखौ ओमफ्राय बेवहायनो आं माने मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बे भिडिअआनो जाहैबाय दिनै सासे फंबायनि गोथार जुलि जादों आरोना बेयाव माने नोंथांमोननो जोंनि जायगायाव माबायदि हाबा जायो माबायदि स्टाइल बानायो हाबानि गुथै माने डिजाइनफोरखौ नोंथांमोना आं देखायगोन ओमफ्राय अलरेडि माबा हिन्जाव गोदान लाबो मोनफैखाबाय आरोना नै बिथिं दंफैयो ओइ नै आं दानि लामायाव लोगो मोनफैदों बेफोरखौबो आं ग्रोब लोगो मोनफैखानायखाय माने नोंथांमोननो आं देखायनो माने मोजां एसे माबा जाबाय आरोना ओंखायनो माने आं नोंथांमोनखौ फारसेनिफ्राय देखायलांनोसै हाबानि माबा दाननायखौबो मोजां देखायगोन फारसेथिं ओरैजाय मा आइटेम बानायदों हौवा गोदाना माबायदि हिन्जाव गोदाना बबेनि बेफोरखौ फारसेनिफ्राय देखायलांगोन आरोना नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला आं बे भिडिअखौ गोबाव खालामला बैराथिफ्रा गुलुब गुलुब मोनना दं नै अलरेडि मोनफैखाबाय नै ग्रोबनो हिन्जाव गोदान लामाया अलरेडि सिङाव हाबलांबाय एबार नोंथांमोना माने हाबानि जिथुनिखि हाबा दाननाय हाबाफारि बेखौ माबायदि जायो एसे देखायलांसै आरोना खिन्थु इन्टारेस्टिं मेन खोथाया जाहैबाय जोंनि नैबे जायगाखौ आरो जायगानि आखौ लानानै जादों आरोना बे जायगाखौ नायलायनो माबायदि बेयो जे मा जायगा नोंथांमोना जेबो फात्ता मोननाय नङा आरोना आं दाख्लै मोनसे भिडिअ लाबोखादों नोंथांमोननो बे जायगाया माबायदि जायगा बेवहाय माने ओरैबो सब माने हाग्रा बारियानो गोजा आरोना ओमफ्राय न'खौ नायदो नै माबायदि दाख्लै आं जे भिडिअ लाबोदों बिदिनो सेम आरोना जायगाया बैराथिफ्रा मोसानांगौब्रा मा मोसायाबो बिफाना हिन्जाव गोदाननि आलासिफोरखौ खनसे नायस्रांजोबदोलै नै सोरबा सिनाखिफोरबो ओंखारनो हागौ नङा होमबा सिनायखायो औ बे समाव दाननाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय ओरैबायदि टेपटप बानायजोब्बाय जोंहा देउरि बिथांमोनहा नै रेस्ट मोनबाय नामा रेस्ट मोनबाय माथो दासो नुदों नोंखौलाय आच्छा देलायगासिनो दा नारेंपुरनि महिलाफोरा साफा स्रिस्रायसो मोसानोबो रोङा माबोरै जागोन बिदिजों
फैयै फैयै माने हाबा दाननाय हाबाफारिया जाथारसिगोन आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदानखौबो दिहुननो नागिरबाय मा जायगानिफ्राय दिहुनगोन बेखौबो एसे देखायनोसै नोंथांमोननोबो नोंथांमोना नायदो एसे आनकमन आरोना जायगाया एसे इउनिक जायगा नैबे न'आव जाहैबाय आं दाख्लैनो नोंथांमोननो देखायखादों न'आ मा स्टाइल बे जायगानि न'फ्रा आरोना बिदि बैसां ओमफ्राय बैसांफ्राथ' दिहुननो उसुबिदा नालाय नै बेबायदि जायगानिफ्राय दिहुनसिगोन आरोना हिन्जाव गोदानखौ सिङाव दङ आं हाबलांथ'ला दा बाहेरायाव लाबोबा देखायनोसै दे लागाव दानख्रावना होद' बिहामजोफ्रा मोसानो रोंगोना रोङाब्रा नारेंफोर नालाय आरो गज'ब मोखां सोमसोमलै सोब मोसानानै हामा होलायगोन दै लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय
सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबासालियाव जथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे फिसाजो फरायना मालती बसुमतारीखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं नारायणपुर गामिनि बिफा उत्तम नार्जारिनि नैथि फिसाज्ला गेवलां मुस्रि सन्जित नार्जारिनि आखायाव फैसा फांसननि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि फिसाजो मालतीनि जाहोनाय लोंहोनाय आंनि फिसाजो मालती बसुमतारीनि गोथार जुलिनि समाव बोर होदो अन्नानै गोजोन जानायनि दहाय आफा बोराइ बाथौ दहाय आखाइ खबानो होदो खुलुम सानैबो खुलुम जाथ'बाय दे दानिया दङ जोंहा खुलुमनानै बिबारखौ माला फिसाना गोसोखांनानै सिखार नोंहा माला फिसाना माला सोनाय दे Om Hri Kilim Pase Om Hri Kilim Pase Om Hri Kilim Pase Diapa Sejigiri Berai Batu Dinizam Nangdi Yung agak tanjir di lokum mana? Ini sudah
नैबे हाबाफारिया जाहैबाय दुखुनि बाथ्रा बिमा गैया बिफाखौबाबो खुलुमनांगौ जों बायद' जोनोमगिरि बिफाखौ दिनैनि बे खुलुमनाय नागिरनायनि ओंथियानो जाहैबाय बिमा बिफाया फिसाफोरखौ जोनोम होनानै बे बिलात लाथामा गुवार बुहुम बिखाखौ नुसारफैयो बेनि थाखाय गोजोनै गरसे गरनै आदार खनजानानै नागिरना जानो थाखाय न'खर संसार दालांनो थाखाय बिफाया दिनै बोर सारस्रिना होगोन जागायदो 그래서 올라가 켜놓네. दिनैनि बे गोथार जुलिनि समायाव जाय नखरनि गेजेराव थानाय नोंनिनो आंगो फिसाफोर लोगोसे लाफानानै जों बयबो ज' जाना गोसो गोरबो बावनानै नोंनिनो सोरजिनाय बायदि बायदि गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार बिलाइ बावनानै खुलुमबाय सिबिबाय गोसो गोथारै याफा सोरजिगिरि दिनै जोंनि नोंखौ हांख्रायनायाव खुलुमनायाव बावनायाव सिबिनायाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो आफा नों जोंखौ नोंनिनो आंगो महरै नों गोहोमाया अननानै अरसों बे न'खराव अनजाय बायदि गिदिर गोसो लानानै थानांगोन जेब्लायबो नोङो खन्थाइ बायदि गोजोन गोसो लानानै अननायखौ बायदि गोजान लानो अरायबो दिदोम गोसो लानानै खांदो बारनो निदान आबोन आफोद खैफोदाव बारनो नाजावदो सोरजिमा नोंनि आंगो
नारेंगुरिनि बिहामजोफ्रा मा मा जाखो माने मोसायानो नै इसोरल' मोसादों नै हाद्रि गुफुंलाय होनांगौ नैबे जाहैबाय संनाय खावनाय आरोना फोथारखौ नायदो संनाय खावनायखौ नायदो मा मा आइटेम मादों नोङो मा मा संखो आलासिफोरनो देलाय खोन्थालाय बे मा बोरमा ना अमा बेदर खै केजिब्रा खै कुइन्टेल नोंनालाय मा लाब्रा नोंसिनालाय लाजिबायसोलै राजायानो मथथे आलासिफोरा हाबा दानखांबानो जागोन नालाय मथथे जाखाबाय आरो ना माखासे रेडि नैबे राजाया लाजिगासिनो दंलै नै नोंसोरलाय मा ग्राइन्डाराव मा होगासिनो लुसुन आदसा आदसा नैबे जाहैबाय ओंखाम नङा होमबा बे जाहैबाय माने ओंखाम संग्रा दे संनांगौ ओमफ्राय नै बिथिं दै सरग्रा गथ'थे जानाय आइटेमा बेखिनि आरोना बारा देखायासै ओमफ्राय नै बिथिंजाय बानायदों जाग्राखौ बेनो संग्राफोरखौ खनसे नायबावदोलै नै गुड्डा गुड्डि मा जालायगासिनो गावजों गाव नै मा जालायदों नोंसोरो संनाय खावनाय अलरेडि एकदम मोनगोन ना मोनाखै अमा फाजा थाइगिरजों नाजों बेलाहि बेलाय मा नै बिमा दै गोजा ओंखाम आदसा दहाय ओंखाम ओंखारदों ना नोंसिनालाय मा रेस्ट मोनबाय नामा दसे जमा जमा जादोंलै माबा मोनसे बानायदों नामासैलाय संग्रा बिथांमोनहा बेनो आरोना बेसादफोर दानखाबगासिनो दं बेफोर लाजायो आखाइ जानायनि लाजायोब्रा औ दहाय एवनाय लाब्राया अलरेडि मोनबायानो नै दहाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो जेसेबां हायो देखायबाय बेयाव माने जेसेबां जोंनि एरियायाव नैबे जायगायाव माने हाबा दाननाय हाबाफारिया गिदिरानो जा फिसायानो जा बेबायदि जायो आरोना ओमफ्राय गिदिर हाबा लायोबा एसे गोलावै लायो नालाय हरफ्राव लायोबा एसे गोलाव लायो ओमफ्राय बेयाव माखासे प्रग्रामफोरखौ फिसा फिसौफोर लायाखै आरोना थ' आं जेसेबां हायो नैबे हाबानि जिथुनाखि हाबाफारि दिनैनि बेखौ नोंथांमोननो देखायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदानै जाय फैदोंमोन अननानै साबसक्राइब खालामना होदो ना अननानै ओमफ्राय भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानबाय आरोना बेखिनियावनो फोजोबबाय जाय भिडिअखौ नायदोंमोन बे थेंक इउ फर वाचिं